खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। आफ्लागाव बेलगुरि गामिनि आगु रंजालि बैसागु फोरबो फालिथाया जोबनानै थांबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आफ्लागाव बेलगुरि गामिनि आगु रंजालि बैसागु फोरबोआ जोबनानै थांबाय। बेलगुरि गामिनि रायजो राजाफोरा सिगां बोसोरफोराव फालिनाय बादिनो बे बारावबो जोबोद रंजा बाजा आरो समायना रमायना महरै खुंगा 33थि आगु रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बे आगु रंजालि बैसागु फोरबो फालिथायाव आफ्लागाव बेलगुरि गामिनि बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गथ' गथाय गासैबो रंजानायखौ नुनो मोननाय जायो। आफ्लागाव बेलगुरि गामिनि बैसागु फोरबो खुंफुं आफादा फोरमायनाय बायदिब्ला बे आगु रंजालि बैसागु फोरबोआव फरायसाफोरनि थाखाय जर'खा हारिमु बादायलायनाय आरो जर'खा खेला बादायलायनाय हाबाफारियाबो मोजाङैनो जोबनानै थांबाय होननानै फोरमायनायखौ बे समाव मिथिनो मोननाय जायो। आफ्लागाव बेलगुरि गामिनि रंजालि बैसागु खुंफुं आफादा बे समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। बड'लेण्ड रादाबनिसिम जोंनि बेलगुरि बैसागु अनसाय आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। देग्लायहाय जोंनि बे बेलगुरि बैसागु अनसाय आफादा 33थि खेब जाहैबाय। दा बे 33थि खेबाव जों मैया 11 एप्रिलनिफ्राय जागायनानै दिनै 12 एप्रिलाव जोङो दिनै जोबथा माखासे जोंनि लाइमोनफोर फरायसुला फरायसुलि बिसोरनि थुनलाइयारि आयदा बादायनाय, बिसोरनि हारिमुवारि बादायनाय बायदि बिथिंखौ लानानै जोङो बादायहोनाय जाहैदों। दा बेवहाय जोंनि बादायहोनायाव माखासे जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनहा गाव गावनि स्किल आदब खायदाजों माखासे गेलेनाय आयदाफोराव देरहासार जानो हादों आरो इयुनावबो बिथांमोनहा बेफोरबायदि खेलानि गेजेरजोंनो जाहाथे गावनि केरियारखौ दालांनो हाथों, जों बेखौ नोजोर बोनानै जोंनि लाइमोनफोरनि थाखाय बोसोरफ्रामबो बे बैसागु अनसाय आफादखौ खुंनाय जायो। दिनैहाय गोदान बोसोर फैनायनि सिगां जोङो जोंनि आगुनि मुंख्लं शैलेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङैनो बिथाङाबो बै समाव जोंनि समाजनि गोबांथार गामिनि थासारिनि समाजनि गोबांथार बिथाङा गामिखौ फोसाबबोदोंमोन, दैदेनबोदोंमोन। दा बे समाव बिथांखौ बैसागुनि समाव गोसोखांनानै दिनैहाय बे बैसागु फोरबोखौ बिथांनि मुङैनो जों फालिनाय जायो। बेखिनिखौनो बुंनानै आङो गोदानै दाजानाय बेलगुरि बैसागु अनसाय आफादनि आफादगिरि जानानै आङो बेखिनिखौनो बड'लेण्ड रादाबनिसिम मेसेज होनानै आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ रंजालि बैसागु फोरबोखौ जोंनियावहाय बेवहाय गामियैनो बोराय सेंग्रा सिख्ला बिदिनो हानजायै हानजा बिदिनो गेदेरफोरा उन्दैफोरखौ मान होनाय आरो उन्दैफोरा गेदेरखौ मान होनाय बेफोरबायदिनो न'खर जोङो बे रंजालि बैसागु जानाय लोंनायजों बा गोदान बोसोरखौ जाहाथे बे गोदान बोसोराव मोजां न'खरफोरा जोंनि साफ्रोमबो गामिनि न'खरफोरा गोजोन सान्थि दावगालांनो हाथों, बेखौ इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै जानाय लोंनायजों बे बैसागु फोरबोखौ गोदोनिफ्रायनो रंजानाय जायो। बड'लेण्ड रादाब निउस चेनेलनिफ्राय आङो गोसो गोथारैनो सिबिनाय आरो खुलुमनाय जासिबाय। दिनै जोङो बेलगुरि गामिनि शैलेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखां सान फालिनायजों लोगोसे रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनायाव नोंथांमोननि नुजाफैनायाव जोङो जोबोद गोजोननाय थाबाय। जोंनि बेलगुरि बैसागु अनसाय आफादा दिनैसिम खुंबोयै 3 खेब जाबोबाय। बिनि गेजेराव जोङो बेसेबां रोंगौथि होनो हाबोखो जों बेखौ जोंनि इयुन जोलै गथ'फोरखौ नोजोर होनानै मोननो हादों। जोङो थांनाय 1993 मायथाइनिफ्रायनो बे फोरबोखौ खुंबोनाय जादों। बिनि सिगाङाव जोङो ओरैनो शैलेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंख्लंनि मुङै खालामाबानो बिनि सिगाङाव जों बोसोरथामसो ओरैनो खुंनाय जादोंमोन। बेवहाय जोङो उसुं खाथिनि गुबुन गामिखौ लाबोनानै बैसागु रंजाग्रा हान्जाखौ बादायहोनानै बान्था राननाय जायोमोन। बिनि उनाव जोङो बे लांदां फोथारावनो खालामनायनि उनाव जौस्राङाव दिखांनोसै होननानै जोङो जौस्रां बानायनानै बे फोरबोखौ दिनैसिमहालागै खुंबोगासिनो दङ। बे खुंबोनायाव हेफाजाब होनाय, जोंखौ सुबुरुन होग्रा, जोंखौ मोदोमै जिउयै
गोसो होनानै थुलुंगा होग्रा माखासे बैसोगोरा सुबुंफ्रा दिनै जोंनि खाथियाव गैलिया रुंसारि जानानै थांबाय। दा आं मुस्रि प्रफुल्ल कुमार ब्रह्मआ सिथाबनानै दं दासिमबो आंनो खुलिजेननायनि नेहाथारिमोन। दिनैसिमबो आङो बे आफादजों लोब्बा थानानै इयुन जोलै गथ'फोरखौ थुलुंगा होखांनानै दाबो होबोगासिनो दङ। जोंनि नैबे बैसागु अनसाय आफादनि जौसांनिफ्रायनो जोंनि इयुन जोलै गथ'फ्रा गामिनिफ्राय गोबां मानसि जानानै थांबाय। जेरै गेलेनाय आयदायाव फुटबल गेलेग्रा जाहैबाय, खारनाय बारनायाव एथलेटिक्सनि गेलेनायफ्राव रोंगौथि जानानै गुबुन गुबुन बिफानाव साख्रि मोनहैबाय, जेरै पुलिसाव मिलिटारियाव बे रोखोम। आरो दामनाय देनाय खन्नाय मोसानायाव जायफोरा गोसो गुदुङै बाहागो लादों बिसोरबो रोंगौथि रोंहैनानै जोंनि जौसांनिफ्रायनो गोबां फावगिरि जोनोम लाहैबाय, जेरै एक्टर एक्ट्रेस, बुलायग्रा सौलायग्रा, फावथिना दिन्थिग्रा बेफोरबायदि जोङो सोरजिनो हालांबाय। दा दिनै जोङो नैबे गोनोखो मुगायाव फैनानै मिडियानि जुग फैनानै नोंथांमोनखौ जों हांख्रायनानै लाबोनानै जोंनि बे रोंगौसार खुंबोनायखौ दिन्थिनो हानानै जों खुब गोसो गोजोननाय मोनबाय। दा जोंहा देग्लाय नैबे 33थि खेब मुंख्लं शैलेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखां सानजों लोगोसे नैबे जोंनि बैसागु अनसायफोर खुंनायाव खुंगिरि जानानै गोदानै देग्लायनि आफादगिरि बिथाङाबो जोंनाव बुजियैखौ सोंनानै मिथियैखौ मिथिनानै लानानै गोबां खेब सावरायनायनि गेजेरजों नैबेसिमखौ जों सौफैनो हाबाय। आं बिनि थाखायनो दिनै बिथांखौबो साबायखर जासिबाय। आरो इयुनाव जाहाथे जोंनि इयुन जोलैफ्रा बे आफादखौ जेब्लाबो थांनानै फोथांनानै लाखिबाय थाथों, आं बेखौनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जायो।